Hey guys, Khulumbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोननो 5-star हटेला माबोरैहाय जायो जा एसे हायो आं दिन्थिगोन ओमफ्राय नोंथांमोना जाय बिथांमोना थाफेरनो मोनाखै निस्सय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो जायफोरा बिथांमोना थाफेरनो मोनबाय बिथांमोना लाकि दे मोजां स' आंबो एबारसो फार्स्ट टाइम नालाय बेयावहाय दिल्ली द्वारकानि जा भिभान्ता बायटाजावहाय स' जा हायो आंनि फार्स्ट एक्सपिरियेन्सबो आरो लोगोसे नोंथांमोननो आं दिन्थिनोसै ना सब खोथाखौनो जिहेतु आं नोंथांमोनजों शेयार खालामो आंनि भिउवार्सजों आंनि इउटुब फेमिलिजों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो जोंहा दिनै बड'लेण्ड गेस्ट हाउसनिफ्राय टाटा बाय बायसै ओमफ्राय जों दा बेनिफ्राय थांनानैहाय भिभान्तायाव थाहैनोसै आरोना ओमफ्राय दायो जोङो स' दायो जोङो सफैबाय ओमफ्राय लिफ्टजों थांगासिनो जोंनि रुमावहाय आयु आं रेस्ट लानो लुगैनाया हाला जि मेंबाय मेयाखै स' दायो जोङो मोनफैबाय आं आंनि रुमखौहाय देखायनोसै आरोना दाहाय थांगासिनो गाइस मोनफैबाय नै गाइस मोनफैबाय स' नै एन्ट्रि खालामनाय लोगो लोगो स' नै एन्ट्रि खालामनाय लोगो लोगोनो वाव लेडि गागाजों आंजों बरियासे उन्दुनानै थानोसैहाय आरामसे ओमफ्राय बिथिं भिउखौ देखायनो आं र' बिथिं लाबोगोन रा wardrobe. Okay. Microwave okay. नै जोंना दिनै सालाद 5-starनि नालाय माथो होनबावनो होखानोसै ना जानाया जोंना नामा नै जों दुगैखांबाय ओमफ्राय दुगैखांनानै एसे माबा माबि जानोसै गासिबो बेखौनो जानानै खानया Good morning guys. Good morning. नै जा एयारपर्टआ नै बेयावनो खाथियावनो आरोना नै ओंखारखांबाय नै दुगैनानै देलायखांबावबायसो बेखौनो गानना थांसैलां स्कार्टखौ माने कम्फर्टेबल थारियो गाननो थाखाय ओमफ्राय जोङो नै पेकिं खालामजोबखाबाय ओमफ्राय दायो जोङो ब्रेकफास्ट खालामनोसै गाइस नाय मोजाङै फैदो सना थाबनो ब्रेकफास्ट जानो
Đấy. Ăn dàn xe Thằng món phong dàn lấy thành xe nào ăn rồi, rồi bên này boss nào mà ăn này jagwn lang noodles ko sa jagwn lang ya yung mawis sa tayo kayo ba Nih guys, dayo जोङो breakfast खालामखांनानै दसे ओरैनो lobby फैबाय ज'नो एसे आराम खालामनो So dayo जोङो breakfast खालामखांबाय guys. So दसे जिरायथ'नोसै ओमफ्राय बेनि उनावहाय दसे थानानै check out खालामगोन आरोना. जा मोजांखा. जि जाबाय उदैयानो बेसेबा गोदोर जाखाबाय आंनिया. आरो स्कार्टसो गानबावदो. उदैखौनो पेटलिटि होनलायलायबाय. So guys, आं नोंथांमोनखौ Vivanta by Tajनि जितु दिल्लीयाव द्वारकायाव जा दङ बेखौहाय आङो जा दिन्थिनो हायो दिन्थिबाय आरोना ओमफ्राय एबारसो फार्स्ट टाइम फैदों आङो बेयावहाय द्वारकानि Vivanta by Tajआवहाय ओमफ्राय दा जोङो पुलावहाय थांनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय बे लिफ ए निफ्राय थांनांगौ नालाय ओमफ्राय जायासै ओमफ्राय बेखायनो सानबाय मा थांला ओमफ्राय चेक आउटनिबो टाइम जाखाबायमोन बेखायनो एसे चेक आउट खालामनाय समावनो एसे फट' भिडिअ लानोसै होननानै लाबाय आरोना जा मोजांखामोन थाबावनो लुगैदोंमोन इमान बुरजा फैसायानो फैसा गैलामोन ओमफ्राय थांनांगौमोन अलरेडि रिटार्न टिकेट दानखानाय दंखायोमोन नालाय बेनि थाखायनो So दायो जोङो थांनोसै आरोना थांनोसै जों दायो गारिखौ नेगासिनो आरोना केब बुक खालामदों ओमफ्राय नेगासिनो ओमफ्राय गाइस जोंनिया केब बुक खालामनायाबो सफैबायमोन बेनि थाखायनो नै बाहेरायाव ओंखारबाय ओमफ्राय बाहेरनि भिउआ नै बेबायदि आरोना बिराद मोजां दायो जों थांनोसै ना थांनो बादोंमोन ना दायो
थाबाय थानोसै लुबैदोंमोन दिल्लीयाव सानदो थाबाय थानोसै नामा एबारनिफ्राय थांला दे थांला थांसै दे फैसा नोङो फैसा जोबजोबबा थांसैब्रा फैसा जोबसिगोनलै गैला सोर जाबावनो मेथाइ जानो आंना फैसा एसेल' हरो बेखौ आं हानलालै पकेटाव थाखादों अके सोलो नै दायो जोङो टार्मिनेल 2 गुवाहाटी एयारपर्ट दिल्ली एयारपर्ट मोनफैबाय आयै लागेजा जोंना लागेजा थैखानोसै जि बुरजाखा लागेजा जोंना इमान बुरजा गिदिर बेग लानानै मारै थांगोन आयै Happy Diwali guys थांनो बाबाबो थांनांसिगोन गाइस नङाबा थाबाय थानो गोसोमोन आङो गुवाहाटीयाव थांनो बाबायमोन आरोना दिल्लीयावनो थानो गोसोमोन ना नोंलाय आंबो बादोंमोन फैनो थांनो फैनो बादोंमोन दिल्लीनिफ्राय थांनो बादों दिल्लीनिफ्राय थांनो बादों मोनहैसिगोन आंना मा जादों मिथिबाय ना ओरैनोथ' पार पार्सन 15 केजि न ओमफ्राय आंना मोननैजोंनो 20 बेसेबां 29 नङा 35सो जादों आरोना ओमफ्राय मा 35 जिखुनु टटेल 38 जादों 38 केजि स' सानैजों 15 30 जानांगौ नालाय ओमफ्राय आङो 8 केजि माने बेना 11 केजिल' जादों आरोना बेनि बेगा ओमफ्राय मोनसेखौ बे लाबाय ओमफ्राय आङो 8000 माने 8 केजिनि एक्सट्रा पेमेन्ट होनांबाय पार केजियाव 550 रुपिस ओमफ्राय एक्सट्रा बेग मोनसे लानायनि 1000 स' टटेल आंहा 4500 ओरैनो होनांबाय गाइस माने आङो माल बुस्थु लाबायना एसे बुरजाहाय बेनि थाखायनो आरो नै गाइस जायो दोङो थांनोसै आरोना गुवाहाटीयावहाय ओमफ्राय थांनायावनो मोनलांसिगोन आरो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय